खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 सेप्तेम्बर 2021 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां सुथुरखौ फेजेननो हागोन जेरावबो देरहासार जानो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयआ बांगोन सोरबा लोगोनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो गोबां मान मोननो हागोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयआ बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनायखौ मोननो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव जोबोर खुसि फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बयजोंबो अनसायजागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बयनिबो गोसोखौ बोनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो नखराव दिनै अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां गोजोनै थानो हागोन समाजाव मान बांगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बबेबा
खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव बयजोंबो गोरोबनो रोंगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसार जानो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि जिंगाया बांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय गोबां खस्थ' मोननांनो हागौ। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजां थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव नाथाय जोबोर उसुखुथुबो फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो अनजागोन आरो सनमानबो मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोजोननि आंखाल जागोन।
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन दिनै गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानिखौबो दिनै जागायजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव जिंगा फैगोन गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन नाथाय लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे शेयार खालामो आरो लाइक खालामो एसेनोसै गोजोन्थों।